हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जासिनाय थाबाय। नै दिनैहाय आङो बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया, दिनैसो भिडिअ लाबोनाय जाबाय आरो माने बेलासि ओरै गामिनि लामाजों बेरायहैनो नागिरदों आरो ओमफ्राय बेरायथाव भिडिअ लानोसै होननानै आङो लानाय जाबाय आरो स' बिदिब्ला लोगोफोर नायलांदो। मानसियानो गोरखा दखानाव मेथाइ लांफानोसै लामा थाबायनायाव जालांनो। नोगोद गोसोम जाखाबाय आङो माइ गायनानै गाइस। लोगोफ्रा आंखौ कलेज खुलिबा सिनायनायसो नंला, कलेज थांबा मासिबां गोसोम जाखो होननानै। So guys, लाबाय नै जानो थान्दा जानोसै। साना हाबहां जाबाय। नानी jangan baik lain lah burian udah. Ayo nih masih मोजां लामाया बिराद सान्थि, ओरैबो माइ गायखांजोब्बाय नै गासिबो। ओरै सान हाबहां बरिया बिराद मोजां नै गाइस लामाया थाबायनो दाबायदियाव सान हाबहां। आं ओंखायनो फैखाथारदों बिदिजाय गोसो जानानै। होनाय आंखौ हमलाय केमेरा बरिया गाइस लामाया। नै अखाफोराबो पुर्निमा जाथारसिगोन। नैबावनो जिरायथ'नोसै दां, नैबावनो खालबाहार दङ। नैबाव जिरायनोसै बरिया नांबाय नैबावनो। लाबाय सामफ्रामबो बेबायदि टाइमाव मेथाइ मोनजाबाय थायोबा बिराद मोजां मोनगोन आं। माने बेरायनानै जानो मोजांखा दाबायदियाव। ओरै सान हाबहां नायदो नै एसे मोनाबिलि जाबाय आरो मबाइलखौ एसे स्रां नुदों। दसे थाबावना थांसै। खोमसि खोमलाव नुलाजोब्बाय। मोनसे जोब्बायबो नै नैबेखौ फोजोबाबा थाङा, जाजोबलांगोन बावनो। सिबावदो देनानै मोनब्रैयाव नै मोननै जामहांबाय। मोनसेखौ नै आं आखायाव लाबाय, ओमफ्राय मोनसेखौ बे पेकेटाव लाबाय। माने जोंना मोनब्रैबाबो
बे मोननै आं मोननै बेबायदि नङा आरोना गाइस जोङो माने राननानैसो जायो आरो मोनसे माने सबाया आलदा आलदा नालाय माबाया मेथाइया आलदा आलदा नालाय ओमफ्राय दा बे मोननै आं मोननै बेबायदि जायोबाथ' माने टेस्टिखौ माबायदि मोनथिनाय नङा नालाय जोङो ओंखायनो जोङो राननानैसो जायो आरो बेबायदिनो मोनब्रैबाबो मोननै मोननै राननानै जाया आरो माने मोनसेखौनो खावफा खावफा राननानै जाथारो जोंना बेबायदिसो आलदासिन जोंना एसे आं खेबबाय थाला दे गाइस आं जानायखौ बांद्राय देखायनो लाजियो र' दा थांसैबा आङो फंनैसो माबा थांनोसै गाइस आयै जि मोजां गारनानै थांबादोंमोन ना हलाय हनै देखायलाय बिराद मोजांमोन गाइस गारनानै थांबादोंमोन जायगाखौ थांनांसिगोन उफाय गैया माथो खालामनो मोनाबायबो थांनोसै माथो खालामबावनो जाखांबाय जोङो नाय पेकेटआ आं देखायनि नै मोनब्रैमोन ना मोनसेया गोजानै बारा सिनायासै बेखौ बिदि गालांजानाय नङा मानो होनोब्ला एफा मोजां जायगायाव अन्थाव बाथावनो बैयाव गारलांसै फैबाथाय थांनोसो बाखागोन गाइस बिराद मोजां नै जायगाया बेलासियाव आं दिनैसो फैफेरदों बिराद गोबावनि उनाव दिनैसो आयै बरियाखा बांद्राय मोजां नुबावाखैसो निजोम थान्दाथार बोथोरा दाबायदियाव थांनोसै गाइस भिडिअ होयैयानो 1 माससो जाबाय खोमा मास मोनसेसो जाबाय खोमा माने आङो भिडिअ होयैनि जाहोना माइ गायदोंमोन आरो दाथ' माइ गायनाय बोथोर नालाय माइ गायनाया हाबाय ओमफ्राय दा नै एसे सानब्रैसो जाबाय आरो हानाया माइया भिडिअ खेबदों बाजैमोन दखानाव थांदोंमोनदां माने माइ गायबाय थानायखाय आङो भिडिअखौ होनाय जायाखै आरो है हाहोथारसै होननानै माइ गायनाय थानाय जेबो भिडिअ लाबाय थाला माने बोथोराबो बिराद गाज्रिमोन ना सान्दुंबा सान्दुं आजां गाजां सान्दुं ओमफ्राय अखाबा अखा खालि अखा बेबायदिमोन आरो ओंखायनो भिडिअ लानाय जायासै नै दा माइ हास्रांखांनानैसो आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो गाइस नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आं भिडिअखौ एबार होबाय थानोसै औ माने भिडिअखौ होबाय थानाय जासिगोन आङो गाइसमोन एबारनिफ्राय नुबाय थासिगोन कलेज खुलिबाबो आङो सम सम माने टाइम लानानै भिडिअखौ बानायगोन आरो दा बेनोसै दिनैनि बेरायनाया गाइस बिराद मोजां मोनायो गारनानै थांबादोंमोन आङो मा ओंख्रि लाबोखो मादै ए आयंआ जोगोनार ए आयै मासि मोजांनो बिराद मोजाङै गाइस अखाफोरा फट'बो लानांसिगोनसो जाबाय दा नै गाइस दिनैनि बोथोरा माबाया अख्राङा सानखौनो ओरै ओइ नै खेबगासिनो दं अखाफोरखौ मा थाङामोन आयौ मोनायावबो सिनायनाय लोगो मोनो मालाय अखाफोर नायनायावनो थ' दा थांसै नानि बाय बाय जायगा है फैफिननांगौ मालाबा र' साननैसो थानानै बिराद मोजां खाथायनाय बायदि नै पुर्निमा जाथारनोसै मालाथाय आंबो मिथिया खोमसि जाजोब्बाय जेरैबो थ' गाइस जोङो दायो न'आव सफैबाय ओमफ्राय भिडिअआ माबायदि जाखोथाय बांद्राय मोजाङै लानोबो रोङासै आङो माने हमबाय थाया नालाय भिडिअफोरखौबो लाबाय थानाय जाया ओमफ्राय दा नै मोनाबायबो ओमफ्राय ओंखायनो टर्च लाइट होबाय आङो फ्लास लाइट
दा दोनथ'नोसै बिदिब्ला लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक खालामदो साबसक्राइब खालामदो आरो बिदिनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरो आंखौ लोगोफोर गोजोन्थों।